दा गैया नबजिदा गैया नै दिनैसो लोगो मोनबाय फाइनालि लोगोफोर दिनै नबजिदा गैयाखौ लोगो मोनसिगोन बेनिखायनो जोबोद एक्साइटेड जों दा बेखौनो लोगो हमनो होननानै थांदोंमोन नाथाय बिथाङा दानो सफैथ'वा नबजिदा गैया एसे लेट जागोन मानोना नबजिदा गैया दासो फ्लाइटनिफ्राय सफैनानै दसे रेस्ट लागोन ओंखाम जागोन बेनिखायनो जों दानो लोगो हमनो मोनथ'वा जों बेखौ दा मिटिंनि समावसो लोगो मोनसिनखाय जोङो गिदिंबोफिनबाय आरोना न' फारसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै होदो आखाइखौ हमनो रोङासै जोंना नबजिदा गैया नबजिदा गैया नै दिनैसो लोगो मोनबाय आदा Bye bye.